जों नोंखौ खुलुमो ख्रिस्ट'आ नोंखौ बाख्नायो गावनि क्रुसखौ आरोबाव बाननानै आरो सिगांनिख्रुइ गेदेरसिननानै जिसुआ सिगां थाबायदों बिमा आरो बिसा नुज्लायदों बे समाव नों थारगौ दुखुनि थुंग्रिजों सुखावनाय बायदि बिमानि मैखुना गावलांबाय जिसुआबो बिमानि दुखुखौ नुनानै आरो बांसिन दुखु मोनबाय बिनाय जोंनि सोरगोआव थानाय आफानि बुथारनानै जानाय जाथों नुराय जाफैथों गोसा सोरगोआव जेरै जाबोदों हायावबो बेबादिनो जाथों जोंनि सानफ्रोमबोनि जानायखौ दिनै जोंनो हो आरो जोंनि पापफोरखौ निमाहा हो जेरै जोंबो जोंनि पाप खालामग्राफोरखौ निमाहा होयो आरो जोंखौ जेराव दाला बबेखानि हामनायनिफ्राय जिउखौ बोखांनानै खुलुमो मारिया नाय जोंफबनाय प्रधानजों लोगोसे दं हिन्जावफोरनि गेजेराव नों बाख्नाय जाग्रा आरो बाख्नाय जाग्रा नोंनि गोरबोनि फिथाइ जिसु अबथा मारिया इसोरनि बिमा जों पापिफोरनि थाखाय बिदा बिथांनाय समामोन जेरै आगोलाव दंमोन दाबो दं आरो जोबथारजासे सानफ्रोम थागोन आमेन जोंखौ